Hello everybody, welcome to back my YouTube channel. Nama logoफोर नोंथांमोनखौ आंनि बे saola blog official YouTube channel आरो गोदानै बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर बयनिसिमबो good morning. Actually आं दा दंफैयो लामाजों ओरै दुब्लि बारियाव आरोना गाइस खोथिया नायफैदों आं माबायदि जाखो खोथियाया माबायदि जादों बेफोरखौ नायफैदों आरोना लोगोफोर मानो होनोबा दुब्लि बारिना मोसौ गाग्लिनाय मा गाग्लिनाय बेखौनो नायफैदों आरोना लोगोफोर दा माबायदि दं फुङाव ओरैहाय नै ओरै दुब्लि बारिजों आरोना बिसोरो एक्चुअलि दैयानो दाबो गैयाना माइखौनो गायनो मोनाखै गाइस बबेबा साइडजोंथ' गायजोब्बाय नङा होमबा ओरै दैयानो गैया दाबो मानो होनोबा लेट जाखायो ओरैहाय दै फैनाया दंग'खौबो दाबो जावनो मोना हाग्रासो दुमसिनलायबाय नै बेनोमोन आरोना दंग'आनो दाखालिसो एवदोंमोन ओमफ्राय हाग्रासो दुमसिनलायबाय आरोना दाबो जावनोनो मोना एक्चुअलि दिनै जावगोन बायदि होनदों जावगोन ना जावा दाहायसो मिन्थिगोन आरोना लोगोफोर बबेबा साइडफोरजोंथ' गायखांजोबखाबाय नङा होमबा लोगोफोर नाथाय ओरै जोंनि साइडजोंहाय दाबो गायनो मोनाखै आरोना लोगोफोर दैयानो गैया माथो खालामनो नङा होमबा लोगोफोर लेटबाबोथ' गायनांगोन नङा होमबा लेटल' जायो खालि लेटल' जायो आरोना ओरैनो दैया मानो लेट जायोथाय मिन्थिया नागिरसै गाइस नायनि नङा होमबा लोगोफोर एक्चुअलि मालाय नैबेनो जावखांलायबाय नै जोंनि उनसो एवदोंमोन आरोना बिनिया दंग'आ ओमफ्राय जोंनि फार्स्टसो जावखांलायबाय आरोना मा खालामनांगौ मा होननांगौ मा खालामबावनांगौ होननायसो जाबाय लोगोफोर जोंनि उनाव एवनायासो जोंनि सिगां जावखांलायबाय मा जानांगौ आग्लासो बिदिसो जायो नङा होमबा हाग्रासो दुमसिनबाय नै अभी क्या करूँ बस थोड़ा दूर है और ज़्यादा दूर नहीं है मिलने वाला है सामने देखो सामने इधर ओ पैदल मारी अपन साइकेल चलाई जा अरे गाइस माबायदि फुं समाव थाबायनो बिराद मोजां मोनो बे हाखर हाला जावलाबायनाया एक्चुअली बे जेनाखि हाखर हाला जावलाबायदोंना बियो न'आव लांनानै खैदों आरोना लोगोफोर ट्रेक्टरजों रोगाबाय खैबाय ट्रेक्टर गंसे 350 खैदों आरोना बिदि न'फ्राव लांनानै खैदों बास नै मोनबाय लोगोफोर नै मोननाय आरोना मायानो माबायदि जादों नै नायदो लोगोफोर गोरलैसिना दाबो खोथिया बेनोमोन आरोना गाइस दा थांफिननायसै आं न' फारसे थांफिननायसै लोगोफोर गाइस नोंथांमोनाथ' मिन्थिखादोंमोन होमबा आं दुब्लि बारियाव खोथिया नायफैदोंमोन एक्चुअलि दा थांफिनसै आरोना आं दा न'आवहाय जों गामिया ओरैहाय आरोना ओरैहाय ओमफ्राय दुब्लि बारिया ओरैहाय ना नैबावसोमोन ना बेवहायसोमोन खोथियाया दा न'आव थांफिनसै आरोना लोगोफोर चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनानै होदो लोगोफोर जाहाथे आंनि इउटिउब चेनेला 100 साबस्क्राइब जायो गाइस बे मासावनो 100 खालामनानै होदो रावनानै लोगोफोर आंनि इउटिउब चेनेलखौबो